Hello everyone. Ang दा फैदों बाजारनिफ्राय आं मा लाबोदों नोंथांमोननो देखायनो दे बेलाय हानि गासिबो हानि आं देखायनि बेलाय आं देखायनि मास्कखौ आं एनि टाइम लायो मास्क गैयाबा आं थानोनो हाया ओमफ्राय आं मोनसे फारि देखायनो दे बेखौ लाबोदों एनथाब बानायो मागो फैगासिनो ना ओंखायनो थोरसि बायदिथार जि मोजांखा बे एनथाब बानाय लाबोदों ओमफ्राय बे जाबाय थुना दानि आंना थुना दानिया माने गावबायमोन आरो ओंखायनो सामफ्रामबो थुना सावो नालाय आङो ओमफ्राय बे जाबाय फिसा मोनसे घटी बेयाव माने सुनै सोमनो होननानै लाबोदों आरो आं बेखौ सुनै सोमनो ओमफ्राय टेंटारें मस्ट इम्पर्टेन्ट जिनिसनि थाखाय नैबे दोखौ लाबोदों माने एबारनिफ्राय आं बिसोरनो फिसालानो नैबेयावसो ओंखाम ओंख्रि संनानै ओंखामथ' नङा ओंख्रि संनानै जाहोनोसै बेयाव हानि दोआव संबाथाय मोनसे आलदा फ्लेभार फैयोना बेखौ आं बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय हानि माबायाव संनाया मोजां होनो बयबो ओंखायनो ओमफ्राय बे जाबाय बिनि दाखिनि ओरै खोबग्रा ओरै मोजां नुदों दा जि मोजां नुदोंना अन्थावथावनो बेयावनो संनानै जाहोनोसै आं बिसोर फिसालानो सासेया फ्रेस जाबायानो आं संनो लुगैनाया हाथाला माला सोरांगोन मोनगासिनो आङो दाथ' मोनायाव संनो गोनां गैखाला नालाय ओंखायनो